दिनै RIDF नि आन्डाराव मुख्य मन्त्रि पकि पथ जे निर्मान दङ, बेनि गेजेरजों आंनि समस्थियाव गासै मोनस्नि लामा आरो मोनसे ड्रेन सेंसन जादोंमोन। गासिबो टेन्डार जाजोब्बाय। दा बेखौ खामानि मावसिगोन कन्ट्राक्टरा जायफ्रा मोनदों। दा बेनि थाखायनो दिनै आंनि समस्थियाव थानाय जेसेबां बेबायदि लामा सेंसन जाबाय, अर्डार मोनबाय, बेफोरखौ मावफुंनायनि थाखाय दिनै जों अन्थाइ खाम्फा गायसनदों। बेजों लोगोसे आङो रायजो राजाफोरखौ खावलायनो लुबैदों जे जोंनि बे ओनसोलाव गोबाव सम जे लामाफ्रा हान्था मेला खालामनो थाखाय मोजां नङामोन, जेराव फाक्का लामा गैयामोन, दा बेफोरबायदि गासैखौबो फारि फारि बोसोरफ्रामबो RIDF नि आन्डाराव मुख्य मन्त्रि पकि पथनि नामाव आरो आसाम मालानि नामाव जोङो बे लामाफोरखौ बानायगासिनो दङ। नोंथांमोना मिथिनो मोननानै गोजोननाय मोनगोन, बालाजान, तिनिआलि, कालिफुख्रि आरो बासुगाव थांनाय जे लामा, बेखौबो आसाम मालायाव हमनाय जाबाय। बासुगाव थांनो थाखाय जे साम्फा दैनि सायाव ब्रिज नांगौमोन, बेखौबो हमनाय जाबाय। गोबाव बोसोर रायजो राजाफ्रा लुबैदोंमोन जाहाथे जों तिनालिनि मानसिफ्रा बासुगाव थाङोबा सिद्दा थांनो हायो, दांथल बङाइगाव जानानै खुब खम समनि गेजेराव सहैगोन। आरो बांसिनै बासुगावनि रायजो राजाफ्रा आंखौ खावलायहरबाय थादोंमोन बेखौ जाहाथे हमना होयो, मानोना बिथांमोननि फरायसाफ्रा इउनिभारसिटियाव फैनो थाखाय खाथि जायो, दायो मेडिकेल कलेजाव फैनो थाखाय खाथि जायो। नङाबा पेसेन्ट लाबोनानै जुदि सालाखाथिसिम फैनांगौ जायोबाबो गंनै रेल क्रसिं खालामनो गोनां जायो आरो जुदि टाउनजों फैनांगौबा सरायखला, क'क्राझार टाउन जानानैसो मेडिकेल कलेजाव फैनो गोनां जायो। जोबोद माने उसुबिदा जायो। दा बिनि थाखाय बिथांमोनाबो गोजोननाय फोरमायदों जे देग्लाय आसाम मालायाव जे तिनालि, कालिफुख्रि आरो बासुगाव लामाया जे हमजाबाय आरो बिनि सायाव जे ब्रिज जासिगोन, ओंखायनो जोबोद गोजोननाय फोरमायदों। दा बेबायदि गोबां हाबाफारि दङ जोंहा। गौरां हाइ स्कुलनि खाथियाव 40 लाखनि आरोबाव मोनसे कमिउनिटि हल जों बेखौ लुनो थांगासिनो दङ। दा बेबायदि बालाजान तिनिआलि ओनसोलावबो गोबां लामा आरो गुबुन गुबुन फसंथानफोरखौ जोङो लाबोनानै खामानि मावगासिनो दङ। आं नोंथांमोननि गेजेरजों गासैबो रायजो राजाफोरखौ खावलायनो लुबैदों, नैथि खेबनि थाखाय प्रमद बर'नि सरकारा जेन' फैयो आरो बाहाय जोङो जिहेथु प्रमद बर'आ गोजोन, खौसेथि आरो जौगानायनि थाखाय हाबा मावगासिनो दं, बेनिखायनो बालाजान तिनिआलि ओनसोलनि रायजो राजाफोरखौबो बे देबोरगाव समस्थियाव जाहाथे ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै UPPL नि बिजाथिखौ जाहाथे देरहासार खालामनो हायो, बेनि थाखाय आङो नोंथांमोननि गेजेरजों खावलायहरदों। दिनै ओनसोलाव रायजो राजाखौ हानि पाट्टानि खोथा लानानै थगायहैदों होननानै। सानाय बिथांमोना 17 बोसोर सासन खालामदोंमोन। आंनि बायदि गामिखौनो जुदि मावना होआखैबा, आङो दुलाराय बर' फरायसा आफादाव 2000 मायथाइनिफ्रायनो आं खामानि मावदों। आङो मिरु आबसुनि गाहाय नेहाथारि जादों। अब्लाबो जोंनि गामिखौ बिथांमोना मावनानै होआखै। दा बे दाया सोरनि? बे दायाथ' आंनि नङाना, बे दाया BPF सरखारनि। बिथांमोना जोंनि बायदि गामि जेराव जेरावनाखि जोङो फरायसा आफाद एबसुनि दैदेनगिरि दङ, अपजिसन पार्टिनि लिडारफोर दङ, अपजिसन पार्टिनि सोद्रोमाफोर दङ, बेफोरबायदि जायगायाव हानिबो पाट्टा मावना होआखै, लामा दालांबो बानायना होआखै। दा जों सरखार फैनायखाय दिनै जोङो जोंनि गामिजों लोगोसे गुबुन गुबुन गामिनि जायफ्रा हानि पाट्टा मोनाखैमोन, जों बेखौ मावनानै होदों। जों दिनै लामा मावना होदों, जों दालां मावनानै होदों। बिथाङा 10 बोसोर EM मोन। दिनै सालाखाथियाव जे हस्पिटाला जे देरनांगौ, बिनि थाखाय जेबो खालामाखै। आं माथ्र बोसोरसेल' मोनदों सालाखाथि ओनसोलाव MLA जानानै खामानि मावनाय। दा सालाखाथिनि स्टेट डिसपेन्सारिखौ आङो दायो मडेल हस्पिटाल CHC आव आङो बेखौ आपग्रेड खालामना होबाय। कुर्सा खाथियाव दायो साब हेल्थ सेन्टार जागोन, धोरोमपुराव दायो साब हेल्थ सेन्टार जागोन, निउ बासबारियाव दिनै साब हेल्थ सेन्टार जागोन आरो ब्रह्मपुरावबो दङ। दा बेबायदि सालाखाथि समस्थियाव मोनब्रै साब हेल्थ सेन्टार आरो सालाखाथिनि जे हस्पिटाल, बेयो मडेल हस्पिटाल जाबाय। बिथाङासो खालामनांगौमोन। 10 बोसोर बिथाङा EM मोन, 5 बोसोर MCLA मोन, खिन्थु बिथाङा गावनि समस्थियाव बेबायदि ना देहा फाहामसालिनि थाखाय खालामखो ना मा खालामखो? जेबो खालामाखै। दिनै बालाजान तिनालि, कालिफुख्रि, बासुगाव थांनाय लामाखौ दिनै आं आसाम मालायाव सोसनना होदों। बासुगाव थांनाय जिहेथु साम्फा दै, बेवहाय दिनै ब्रिज जासिगोन। बिथाङा हयथ' दा ओंखायनो गिदों, गिनानै बायदिसिना बुंदों। सालाखाथिनि रायजो राजाफ्रा बिथांमोना लोब लोब UPPL आव दिनै बाहागो लादों आरो आंखौ जे बाहाय बिजाथि हिसाबै हरबाय, दा बे हिसाबै दिनै रायजो राजाफ्रा गोजोननाय मोनदों। क'क्राझारनि MLA हिसाबै बिथाङा क'क्राझार समस्थियाव जेरैबायदि मावदों, सालाखाथियावबो देरहानानै सालाखाथि बियाबनि थाखायबो गोबां मावगोन, बेखौ आसा खालामदों, नुहुरदों। आरो बिनि थाखायनो बिथांमोना गिदों जे बे बाराव ओइबारबो बिथाङा जेननो हासिगौ होननानै। गोजोन्थों। लावरिपारायाव ड्रेन होनाय जाबाय, बालाजान तिनिआलियाव दङ, भुटियापारायाव दङ, सिम्बोरगावआव दङ, सालाखाथि बाजार। लामायाव दङ, फुखागाव लामायाव दङ, कारिगावआव दङ। बेबायदि गासै मोनस्नि लामा आरो मोनसे ड्रेन दङ। बेखौ दिनै गासैखौबो मावफुंनाय जागोन, जेन' थाबैनो कन्ट्राक्टरा बेनि थाखाय खामानि मावनो हायो। सालाकाटि बियाबनि एमसिएलए बिपिएफनि बिथाङा बुङो मोनसे बिबुंथि होदों।